अखा दोमैलु नायदो गाइस हाजोनि भिउखौ। बेखौनो देखायदोंमोन आरोना। ओमफ्राय नायदो गाइस जोंनि दैमाया नै बे दैमाया बेयाव नङामोन आरोना। बे दैमाया बै मुरा थानाया बेयावमोन, बै हाब्रां जिंजोंसोमोन आरोना। बेयो दैज्लाङाव दै देरनानै खुरै बेबायदि जाबोजोब्बाय आरोना। आरो गाइस मोनसे खोथा आरोना, मानो होनोबा बिराद गोबाव समनिफ्रायनो आं बाइक लानो सानगासिनो दं आरोना। बेनिखायनो नैबे स्क्रिनाव बाइक गंनै होदों। बे गंनैनि बिथोराव बबे गंसेखौ लानांगौ, जेनेरेसन 2 जेनेरेसन 3 बिसोर गंनैनि बिथोराव कमेन्ट खालामदो आरोना गाइस। बिसोर गंनैनि बिथोराव बबे गंसेयाव बांसिन लाइक फैयो, कमेन्ट फैयो, बेखौनो लागोन आरोना आङो। लाइक माने कमेन्ट आरोना गाइस। कमेन्टआव बे गंसेयाव बांसिन फैयो जेनेरेसन 2 जेनेरेसन 3 बिसोर गंनैनि बिथोराव बे गंसेयाव बांसिन कमेन्ट फैयो, बेखौनो लागोन आरोना गाइस। बेखौ मोनसेयाव खुलिनो नागिरदोंमोन आरोना, माने अरुणाचला आसामा खुलिनो मिथिया। मोनसे बुस्थु देखायनो सानदों आरोना गाइस। नायलांबाय था भिडिअखौ होमबानो नुगोन आरोना गाइस। र' बैथिं नुहुरनायानो आरोना बुस्थुआ नैयो फेक्टरि बानायनो नागिरदों आरोना इयाव मोनसे। नैबे नुनायानो आरोना मा फेक्टरि बानायनो नागिरदों आं जेबो मिन्थिथ'आ आरोना, माने मिन्थियानो। माने दिनैसो नायनो फैदों आरोना आंबो। माने मा बुस्थु, मा कम्पानि, मा फेक्टरि बानायगोन माने जेबो मिन्थिया आरोना। नै दा माल माखाखौ लाबोजोबना दोनफैदों आरोना जोंनि गामिनि फोथारावनो आरोना। नै नायलांबाय था गाइस, नायदो नै इथानि ना मानि गाइस, बेखौ कमेन्ट खालामलाय गाइस। इथा बानायनो नागिरदों ना मादों कमेन्ट खालाम गाइस, कमेन्ट। इथा कम्पानि बानायनो नागिरदों खोमा आरोना, माने फेक्टरि बेयाव। नायदो नै माल लाबोना दोनफैग्रोदों आरोना, मानो होनोबा बानायाखैनो नालाय मालखौ लाबोना दोनफैग्रोबाय आरोना, गारफैग्रोबाय। नै मेचिना कंक्रिट मेचिन आरोना। बेखौनो देखायनो नागिरदों आरोना गाइस आं। नायदो कालार मेचिन ना मा होनो बियो। नै थांफिनसै आरोना गाइस। खिन्थु नैबेयाव आसामनि मानसिया खुलिनो नागिराखै दै, अरुणाचलनि मानसियासो खुलिनो नागिरदों बेयाव फेक्टरि। बेयावनोमोन आरोना सिगांनि प्रिन्सिपाला, बिनिफ्राय ओरैजाय लांनो खोलाखै थांनाय भिडिअ'आव देखायदोंमोन ना आङो।